खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। बे भिडिअनि गेजेरजोंनो आं दिनै नोंथांमोननो मोनसे रादाब फोरमायनो सानदों आंनि इउट्युब चेनेलनि जानानै। आंनि इउट्युब चेनेला गोबां बोसोरनिफ्राय नाजायै नै दाख्लै 19 अक्ट'बर खालि, दाख्लैथ' नंला मैया 19 अक्ट'बर खालि एप्रुभ खालामनानै होजाबाय। दा उनाव मा जायो बेखौथ' मिथिला। दा बेखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय आरो बेखिनियानो। आरो आं बांद्राय रोंजोबा रोंनाया बानायनो, मारै बानायो मारै मायो भिडिअफोरखौ। बिनि थाखायनो दा सोलोंनांगौबो गोबां दं। आसा खालामो नोंथांमोनाबो फोरोंहरगोन आरो आंबो नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअखौ लाबोनानै होफैनो हागोन। बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम गोसो गोरबोजों फोरमायहरनाय जाहैबाय आरो नोंथांमोननिफ्राय मदद मोनगोनखौ मिजिंथिनाय थाबाय। एसेनोसै, खुलुमबाय।